बेहाय जोंनि मोर देन एक्सपेक्टेशन जों बेसेबां आसा खालामदोंमोन रायजोफ्रा गावसोरनो गोसो गुदुं जानानै ओंखारबोदों जोङो सोरखौबा न' थांनानै लेंहैनो हायाखैबाबो बिथांमोनहा जोंनाव सोंदों माथो हाग्रामा सार फैयोनो माथो रेलि दङनो जोंबो थांगोन गारि मोनगोन ना मोना जों होनदों गारि बेबस्था खालामनानै होगोन बेबायदि जोङो जानाय लोंनाय जेबो होआखै मायाखै होनबाबो रायजोफ्रा गोसो गुदुं जानानै गावसोरनो फैदों दा बिनि फोरमान जे बिजनियाव मोनथामबो समस्तिया सुबाइजार मानास सेरफां आरो थुरिबारि बियो मोनथाम खाथां माने BPFनि जानानै थाबाय BPFनि जानानै नोंथाङा गोदान मोखां जागोन मानास सेरफांनिफ्राय जुदि बिजाथि महरै मोनमारोब्ला थारैनो देरहागोना बेसेबां जौखोन्दो बा माबायदि भट लानानै देरहागोन होननानै सानो नोंथाङा दिनै मानास सेरफांनि बेलायाव दिनै रेलियाव बे जोंनि आशीर्बाद रेलियाव 7,000निबो बांसिन फैदों न'खरनिफ्राय सासेल' फैदों दा जोङो न'खर मोनसेयाव 3 भटार थायो होननानै जोङो एभारेज लायो होनबा 21,000 जोङो भट मोननानै दं मानास सेरफाङाव सिगाङाव ओरैनो 12,000जों देरहानाय रेकर्ड दङ 15,000जों देरहानाय रेकर्ड दङ दा जोङो 21,000आव दंखायो आरो खामानि मावनो दंबावो जोंनि आखायाव समय दंबावो दाबो 1 दानानो दंबावो बेयाव आरो गोबां मानसि फैबावगोन जयनिंनि थाखाय दिनै 1,000 जननि बांसिनबो लाइन जानानै दङ जों समयनि आंखालाव जोङो जयन होथ'नो हायाखै बे आथिखाल खुंथायाव थानाय सोरखारनि सासे EM दङ मानास सेरफाङाव दा बे EM थासेयावबो दिनै BPFनि दौखौ बिदि नुनो मोनदों बेनि गुबै जाहोनखौ मा होनना सानो नोंथाङा गुबै जाहोना जाहैबाय रायजोआनो राजा नालाय रायजोखौ अनोबा रायजोफ्राबो बे इलेक्सन समाव अनफिनो बिथाङा रायजोफोरखौ अनबोआखै जा प्रतिश्रुति होदों बेफोरखौ जेबो पालन खालामाखै दिनै माबा थिखानो माबानो गासिबो न'खरनि मानसिनोनो होजोबो हाफोरखौ बायग्लुंनानै लाजोबबाय गावनि नामावनो 100-200 बिगा बेबायदि हिसाबावसो बायो गोरिब गुन्द्राफ्रा दिनैहाय रांनि आंखालाव हा फाननांगौ जादों सोरबा बिनि एडभान्टेज लानानै हा बायदों दा बिथांनि माबाखौ प्रतिनिधि हिसाबै जा मावनांगौमोन बेफोरखौ मावनाय नुवाखै रायजोफ्रा आंगायबाय दा ओंखायनो हाग्रामा सारानो साबसिनमोन BPF दोलानो साबसिन होननानै दिनै BPFनो भट होनो राजि जानानै दङ